जों दाबो अनेक प्रब्लेमाव गोलैजा आर्जेन्ट नर किसा हेल्प खाइबे गादी जे सिनाय नुनाय रक जों दंमनि दाबो दंमा हंगायतो आनि मकल ट्रिटमेंट जलिमा हंगायतो दृष्टि नेत्रालय दो डिब्रुगढ़ गेको आनि मकल तो केमो खलाइजा खाना तो नय मांखाना सार्जारि तो उमियाखौ ओंनाय बुसकांगो गाहाय पनो बरफ गोखोनानि बिसिंबो जोंनो बरफनि अजागा जों दंमानि जोंनो हरह जांनाय माने पाथक जांनाय ता तेविसा नेक्स्ट बिखौ इमान तो न गलायो दो इमान तो न तेविसा हायनो हाय ट्रिटमेंट जलिफिनाय मा फाइपिने बिसि दिन गरै 29 तारिख गाहाय पनो बरंनि माने कायसा अजागा दंजांनाय रुल्स ता बिसि दिन तो नि माया रां बायफानो बरफ दनिया ओंखाय जों दाबो अजागाव कुन सिया जिनो रगे अकरा जाग्रा सिनाय नंनाय बकि गरै फाइने बगरै डक्टर नगै मांखना मा आनि मोननाय ते दार जेनसि बो तो थाङै पाइखा ओंखाय आंबो मकल सि थै गक मरक से हामियाखौ मकल सामा से हामियाखौ ओंखाय आं बाहायके नगो फिरगै मानाय बा मनगो थाङै बाहाय तिसा वाइकलाय फाइ आं ट्रिटमेंट खाइजोङै मानाय बाना आनि सरिसि चलाचल से खाइमिया काहामा गाय बिथि जाय दङ दाबो सामानि उसगां उगो मियानि सिगाङो उगो खाइजों माने दाहुनाय केमो खाइजों रक दुनो मानि थैसिता कुन थागियाखौ काहामके सावैबो दङ के आं बाहायके चलाचल खाइमानाय बा क्या जोंबो जागाबो कुनु सिया बर दंनानि नक बारा हटेलाव कुनु बुजि मायां दंखा ओंखाय नरक जारा साइमानाय रक दंखा बा किसा जोंनो इनफरमेशन खाइगानि खोना फुङो ओंखायनो जों अरनि मा नखरनाय ओंखाय आनि तो दाबो लां मारावबो खस्थ चलि दङ आं थाङै चलाचल ट्रेन गाय थांनानि नगो एबा फ्लाइट गाय थाना रक आं मायां दंखा थां फाइ केबो बायके आं आसै कन्डिशन आं थां फाइ खलाय दंमोनाय बाना गबुनो जारा सिनाय नंनाय रक जरो साइमानाय रक दंखा बा किसा जोंनो बेबस्था खलाय गादी बा सिनाय रक दंखा बा और दृष्टि नेत्रालय नि गाना रक आसपास रक हस्पिटल माने दंजांनाय रक दं बा बाहाय आसु बिसय किसा साइमानाय रक दंखा बा जोंनो किसा जानो गादी जीवन तेमसे खस्थ बांसिन साइमानिया थैबो माया थांबो माया आंबो दांखायसिनो साले किसा नरक जे साइमानाय रक किसा भिडिअ रंनो शेयर खायो आसु किसा जोंनो हेल्प खाय होगानि अकरा जाग्रा सिनाय नुनाय रगलो केसा करिबा सियां दंगा जोंबो दामखायनो खाया क्या बुनो आबुनि बिसिं तेरा रगनो रक्ते किसा सुबालाय जागा दिजे आनि महामियासा दाबो नगो जोंनो और हटेल ताम जों कुन बुजि माया सियाङै दंगा खोना ओंखायनो जों खोना फुङो ओंखायनो अरनसिमा नखरनाय बर दङै दामोनो आंथ लाइसिबो मांगाला दाबो बेनो रक किसा हेल्प खाइबे गादी जे सिनाय नुनाय रक आन भिडिअ रंगो किसा शेयर खायो जे साइमानाय जे आसपास पन दंनाय रक सिनाय नुनाय रक साबाय गिरा खाइनो बुजि मालिया कपाल बास का हामियां खा हामियानो बायका हामिया नंगो जोंनो बिसा हेल्प खाइबे गादी नरक जे सिनाय नुनाय रक दाम खाइनो गायो कुनसिम बुजि मालिया आंबो दा नगो अबस्था तिसे नगो किफिल थानो आंबो सम्भव सेंलिया आं फाइब्रसि सिना दम लाइति कष्ट गय फाइमान नुबिनो मा खनानो कष्ट न बाय कि सपायका तिसे नगो किफिल थाङै तिसे फाइनान लाले ते फाइमान गला खां आने आसो सासको लमलिया हां आसो लजानि खाइनाय लासुना आं सासले आंले तब थाङै ते किफिल मा गला खा थैनाय आं आमति जानो
Su costa no soy yo kaimalia. Murong help kai be di sai manai ro kisa tang khas. Tong jang me no ro mayang tong kha. Am khai sinai. Ya da ti pha phan help kai be di chung no su baga di sai manai nong ne ro kisa.